गावखौ महर मोनहोनाय बेनोल' उद्देश्यमोन आरो बिनि उद्देश्यआ थाखानाय बिटिसिआव बोरैहाय नेता जानो हायो एबा चिफ जानो हायो बेखौनो बे टारगेट खालामनानै खामानि मावबाय थाखादोंमोन। गतिके दिनैनि दिनाव प्रमद बर'आ बे जिखिनि खोथाफोर बुंदों प्रमद बर'खाय बे खोथाखौ बुंनो हायो। सोरबा नों आंब्ला मालाबाबो बे खोथाखौ एथ' गोरलैयै बे नाखस खालामनो हायामोन। बिटिसि जि एकर्ड मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय दाख्लिनि जि बिटिआर सुक्ति 27 जानुवारि 2020 बियो कुनु कारनाव कम्पेयारेबल एबा तुलना खालामजाया। मानो होनोब्ला बिटिसि सुक्तिया 6 शेड्यूल कन्स्टिट्यूशनल प्रोविजननिबो खोथा दं आरो 8 शेड्यूल जोंनि बर' बिमानि रावा भारतीय संविधाननि 9थि शेड्यूलाव बियो थिसनजादों। बिटिआर सुक्तियाव संविधान संबिजित एबा आइननि बहाय जेबो बेबस्था एबा संविधाननि जेबो गनायथिनाय बे बिटिआर सुक्तियाव गैया। बेनिखायनो बिटिआर सुक्तिखौ बिटिसि सुक्तिजों तुलना खालामनानै रायलायनाया बेवहाय एसे जोंनि गोरोन्थिसो जायो, रायलायथावानो नङा। आरो दिनै जायखि जिखि बुङा प्रमद बर' एबसुनि माखासे दैदेनगिरिफोर जायखि जेसेबांखि बेखौ बुंनो सेस्था खालामा बिटिआर सुक्तिनि माबे दफाया जोंनि एक्जिस्टिं स्टेन्डिं जायफोर इस्युफोर दङ जोंनि राव हारिमु थुनलाइ जौगानायनि एबा रांखान्थि बिथिङाव जोंनि बिभिन्न बिथिङाव जौगानायनि थाखाय खुनु बे सुक्तियाव जेबो बिसय जेबो हाबाफारि थिसननाय जायाखै। बर' रावखौ बिटिसि सुक्तिनि गेजेरजों 8 शेड्यूल जों मोनबोखादों। दिनै आसामनि अफिसियेल लेंगुवेज होनोब्ला जोंहा असमिया राव। असमिया रावनि संविधानिक मर्यादाया मा? 9 शेड्यूल 8 शेड्यूल। दिनै बे एखे मर्यादाखौ जोंनि बर' बिमानि रावाबो 8 शेड्यूल जाबाय। होमब्ला बियो दिनै माबेबा साबस्टेन्सियेल बर' जोंनि रायजो राजा थानायावल' एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज होनायनि थाखाय जे बिटिआर सुक्तियाव लाना फैदों बेयो जोंनि थाखाय दुखु गोनां। बे जोंनि रावखौ बियो लाजि फोनांनाय जादों, बर' रावखौ डिग्रेड खालामनाय जादों। 8 शेड्यूल मोनखानाय लेंगुवेजआ मोनसे स्टेटनि एस'सिएट लेंगुवेज जानो हाया, बे स्टेटनि बेयो फुल लेंगुवेजसो जानो हायो। आरो 1985आवनो जिहेतु जोंनि बर' रावा आसामनि साबस्टेन्सियेल बर' रायजो राजा थानाय जायगायाव बियो मोनसे एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज महरै मोनखादों। गतिके बिनि आपग्रेडेशना बहा, बिनि जौगासारनाया बहा? बे बिटिआर सुक्तिजों जोंनि बर' बिमानि रावा जौगायाखै, बे हायदोंसो। बयबो रायजो राजाया दिनै बिजिरदों नायदों, जोंनि समाजाव जथेस्थ' गोरों मानसि दिनै दंसै। प्रथम जेला बिटिआर सुक्ति जाबाय होननानै रंजादों, बयबो बरायसोदों, बे समाव बेफोर खोथाया बारा सरसा जायाखैमोन, सावराय जायाखैमोन। दिनै समा थांनायनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे जेला बेखौ बिजिरनानै नायबाय, दिनै बिटिआर सुक्तिया आखरे आखरे मावफुंजानांगौ होनबाय। बे हिसाबै दिनै बिटिआर सुक्तियाव लिरनाय बिटिएडिनि जायगायाव बिटिआर जानांगौ होनबाय। दिनै मास मोनथाम जाबाय, गभर्नरनि दारै बिनि नटिफिकेसन ओंखारबाय। नामा बिटिसि बिटिएडि बियो संबिधानजों दाजानाय। दा नाम सोलायनायावनो जुदि गोजोनो आन्दलनकारि एबसुआ प्रमद बर'मोनहा इउपिपिएलआ, गतिके गभर्नमेन्टआ बेखौ चान्स लागोन। नोंखायनो दिनै आसामनि गभर्नरनि दारै नटिफिकेसन मोनसे दिहुनबाय जे बियो बिटिएडि नंला, बिटिआर जाबाय। बेखौ दिनै एबसु इउपिपिएलआ बिराद रंजानानै बरायबाय। बे मोनसे ओनसोलनि मोनसे जायगानि नाम सोलायनायाव बिनि गुन सोलायनाय जाया, बेजों जेबो जौगानायनि जेबो सोलायनाय जाया। बयबो बुंसोलायदों आरो जोंबो बुंदों, आंबो बुंदों, बे माद्रासनि जायगायाव चेन्नाइ जानाय बायदि, बम्बेनि जायगायाव मुम्बाइ जानाय बायदि, बेंगालरनि जायगायाव बेंगालुरु, केलकातानि जायगायाव कलकाता जानाय बायदिल', बेवहाय जेबो गुननि सोलायनाय गैया। बेयो जाहैबाय बिटिआर सुक्तिनि बिराद गोख्रों मोनबोनाय दफा, एचिभमेन्ट होननानै जेखौ बुंदोंमोन, बेवहाय जेबो एचिभमेन्ट गैया। दिनै बेयो रूपायन जाबाय, इमप्लिमेन्ट जाबाय।
नम्बर 2 बाउन्डारि अल्टारनेशन कमिशन एडजेसेन्ट BTC नि थानाय गामिखौ दानख'नो हागोन दाजाबनो हागोन BTC जेला सुक्ति खालामदोंमोन आरो दिनैनि BTC आ 9,000 बर्ग किलोमिटार ओनसोला बहाय गोबां गामि दं दा बे गामिफोरखौ बेसेबां BTC नि सिङाव थिसनजायो 50% बिनि बारा बिनि खम लाम एबा कन्टिगुवास मेंटेन खालामनो थाखाय 50% नि खमाबो थिसनजादों मैक्सिमाम खोलानि एरियाया सोबावनांगौ होननाय थायाखै माखासे कयेकटाल' थादों आरो बेखौ डिसपुटेड लिस्टआव दोननाय जादों जथेस्थ' एग्जामिन खालामनानै बिसार खालामनानै नायबिजिरनानै खोलानि बाउन्डारिया खारा जाखादों दिनै BTR सुक्तिनि गेजेरजों जायफ्रा बारनलांनो गोसो बे सुक्तियाव प्रभिजन थानाय लोगो लोगो दिनैनि अबस्थाया मा जादों 523 खान गामि थाखानाय BTC निफ्राय दानख'नांगौ होननानै गुवाहाटी हाइकर्टआव केस होदों गुवाहाटी हाइकर्टआ बेखौ दायथ' लायाखै आसाम गभर्नमेन्टनो बेखौ दायथ' होदों आसाम गभर्नमेन्टआबो दाबो बेखौ निष्पत्ति एबा सुस्रांनो हायाखै कर्टआ बुंदों कमिटि दानानै हियारिं लानानै स्पिकिं अर्डारनि गेजेरजों बे बाउन्डारि समस्याखौ समाधान खालामनांगौ नाथाय बेखौ आसाम गभर्नमेन्टआ जेबो दांनो हायाखै मानो BTC सुक्तिया मोनसे संबिधाननि गेजेरजों संशोधननि गेजेरजों बेखौ दाजानाय बेखौ बिदि बोखारलाबायनो हाया बे हिसाबै जायफ्रा BTC निफ्राय बारनलांनो निगिरनाय गोबां रावारि रायजो राजाफोर बिथांमोनहा जुजियै जेननानै मेंनानै सिरि थाबायमोन नाथाय BTR सुक्तियाव बे प्रभिजनखौ लाबोनाय लोगो लोगो कमिसन दानानै आरो सोलाय सोल' खालामनाय जागोन होननाय लोगो लोगो दिनैहाय बयबो सिरि मोनजोब्बाय आरो खोलानि गोबां गामिया दिनैहाय दानख'नायखौ दिनैहाय लुबैदों आरो बिनि थाखाय कमिसनाबो जाबाय ABSU निफ्राय भाइस प्रेसिडेन्टबो थाबाय जयन्त बसुमतारी दालिम्बायन अदालगुरिनिफ्राय सासे असमिया राव रायग्रा व्यक्तिबो थाबाय दिनै खुलाखुलि दालिम्बायन बिथाङा बुंदों गोबां अनाबर' गामि BTC निफ्राय दानख'नाय जागोन जोंनि खोथाया बर' अनाबर'नि खोथा नङा मोनखानाय BTC नि ओनसोला जाहैबाय 9,000 बर्ग किलोमिटार बिनि 1 फुटबो 1 बिगाबो बियो दानख'जानो मोना खारन गोबां खस्थ'नि गेजेरजों एग्जामिन खालामनानै परीक्षा निरीक्षा खालामनानैसो BTC नि बाउन्डारिखौ क्रा खालामनाय जादों आरो जों बै समावहाय बुजिखायो खोलाहा आरोबाव बेसेबां बाराय जायो सान गैला सुबिदान गैला दा बे रोखा जाखानायखौ दिनैहाय आरोबाव बिनि दरखौ खेवनानै बारनलांहोनाय माने 9,000 बर्ग किलोमिटारनिफ्राय बेसेबां ओनसोल थांगोन होमब्ला जोंनि BTC एबा 6 शिड्युलनि जि महर बेयो टटेलि डाइल्युट जागोन जोबस्रांलांगोन होमबा जोंनि सोमावसारनाय जोंनि भबिष्यत जोंनि सिमां BTC खौ मोजाङै जौगाहोनाय बेफोर ओरैनो दैयाव थांजोबगोन जोंनि मुंख्लं जोहोलावजो बिथांमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय आरम्भ खालामनानै जिखिनि दिनैहाय मुंख्लं जालांबाय जोंनो मोनसे थुलुंगा होलांबाय बे सेक्रिफाइसआ ओरैनो दैयाव थांजोबगोन दिनैनि अबस्थाया बहाय सफैबाय गतिके बेखौ दिनैहाय एबसुआ प्रमद बर'आ दानख'नाङा होननानै बुंनायनि नैतिक अधिकारखौ एबा नैतिक दायित्वखौ बियो दिनैहाय खोमानानै लाबाय मानो होनोब्ला दानख'नाङा दिनै होननाय लोगो लोगो एबसुआ प्रमद बर'आ होमबाना बै सुक्तियाव थानाय दफाखौ गभर्नमेन्टआ दिनै खोन्थागोन नोंसोर खालामनाय सुक्ति नोंसिनि सहियानोथ' बेनो आरो नोंसोरो जिहेतु सुक्तिखौ खालामनानै 100% इमप्लिमेन्ट खालामनांगौ होनना बुंबाय प्रेसार होबाय बोलो होबाय नोंखायनो गभर्नमेन्टआ दिनै फारि फारि इमप्लिमेन्ट खालामनो नाजाबाय दा खालामनायाव जोङो जिखिनि दफा